आरो बेलेगखौ हो होनना बुं ओइ फैला मेन्देलाफोरखौ होनना बुं जेनेबा जोङो नोंखौ सापर्ट होयो नोंखौ जोङो मोजां मोनोब्रा कमेडियाव जेनेबा बिसोर फैला मेन्देलामोननिया जाद्रायथारा नालाय बेनिखायनो नोंखौ बाहाय मोजां मोननायखायसो जोङो बुंहरदोंब्रा आं मा कमेडियाव बबेयाव दङ नों आंखौ नुवासो बोरै बुंहरदों आं आरो थगायबावो एसे नै लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो इउटुबाव नायदोंबा आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो आरो फेसबुक नायदोंबा फल' खालाम फेक बुक्स लाबोलायबाय रब्रा बुंनाङा मा बुंनो एसे बुंनानै होनांगोन ना बुङाबा बोरै मोनथिनांगौ जाखो दे खोनासंसै एसे मा रब्रा थांगोन ना इसेबां मटर ज' स' बे माखासे बुंबाय थानांगौलै नङा होमबा लोगो बुंनांलाया ना थांनो स' साबसक्राइब खालामनो थिनबाय थायो बियो फेकनिफ्राय बुंजायो बियो दा बाथ्राया जाहैबाय मा लोगोफोर साबसक्राइब खालामनो थिनलायनाङा ना मानोना जायफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनो इनफरमेटिभ मोनो नङा होमबा बेफोरबायदि मानसियासो भिडिअखौ लाइक खालामो जायफोर गाज्रि मोनो डिसलाइक खालामो आरो बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ मोनबाय थानो थाखाय माने लुबैग्रा मानसिफ्रासो चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाखायो आरो वेल उइजार मानसिफ्रासो साबसक्राइब खालामखायो नङा होमबा फेसबुक पेजखौबाबो फल' खालामगोन इउटुबबाबो माने साबसक्राइब खालामना लाखागोन आरो दा जोंनि बाथ्रायाथ' बे नङा साबसक्राइब खालामनो थिननायबाथ' नङा न' लोगोफोर गुबै बाथ्राया मा जों बेखौसो मिथिनांगौ भिडिअनि गेजेराव मा बुंनो नागिरदों नङा होमबा बिसो फैदो अब्ला जोङो भिडिअनि गेजेरजों मा बुंनो नागिरदों जों बेखौ सिगां खोनासंना लाग्रोनि फै अब्ला आंखौ दिनै सासे मानसिया माबा माबि बुंहरबाय रायहरदों आरो ना आंखौ सासे मानसिया रायहरदों आरो ना ओमफ्राय मा साननानै रायहरखो आं मिथिया आरो ना मानोना आंथ' इउपिपिएलनिबो भिडिअ बानायो ओमफ्राय बिपिएफनिबो भिडिअ बानायो ओमफ्राय आंखौ मा साननानै रायहरखो आं मिथिया दा नोंथांमोना आङो कल रेकर्डिंखौ ससे खोनासंहोग्रोनोसै बेयो आंखौ मा होननानै रायहरा नोंथांमोननो आं कल रेकर्डिंखौ खोनासंहोग्रोनोसै आरो ना नोंसोरो खोनासंना लाग्रोबानो जाबाय आरोखि ना बेयो बे ब्रादारा मा बुंदों नोंसोरो खोनासंनानै लाग्रोदो मानो रायहरखो आंथ' मिथिया आंथ' सकसो जादों आंनि नाम्बारखौ फेसबुकनिफ्राय मोनदोंनो दा सोर नंनानै आंखौ रायहरखो मानो रायहरखो डिटेल बुंनो थांगासिनो दङ सिगां कल रेकर्डिंखौ खोनासंग्रोबानो जाबाय जेनेबा मानो बेलेग बुंनो नाजाखो ओमफ्राय सारालाय जेनेबा मैथा सार नङा दा ओमफ्राय नोङो आङो बिटिआर इनफ' स्टुडि इउटुब चेनेलनि बिगोमासो हो बिटिआर इनफ' स्टुडि इउटुब चेनेलनि बिगोमासो ओमफ्राय बिटिएफखौलाय माथो थांखो ओमफ्राय सारालाय बिटिएफखौलाय माथो थांखो ओमफ्रायलाय आं बुंजासिनो बाहायनायनि बुंनायखौ नोंना नेटवार्कआ मोजां खोनायाखै बिटिएफखौ माथो थांखो ओमफ्रायलाय बिपिएफखौ मा साननो मा साननांगौ जाखो आलाय जेनेबा नोंनि बुंदोंमोन ना फेसबुकआव औ जेनेबा बिदिनो खोथा बुंनो सानोबा एक्टर एक्ट्रेसफोराबो गाज्रि जालांगोन होननायसो माथो नोंनाबो बुंनाया बाहाय नोंबा बबे भिडिअखौ नायनानै बुंहरखोब्रा आंथ' बोरै मोनथिबावनांगौ जाखोलै भिडिअखौ नोंसोरबो एगारबाय थायो नालाय आया भिडिअखौलाय जोङो एगारखानांगोनब्रा हगारालाय बोरैथो जानाय बिदि फारसेथिं गाहाम फारसेथिं गाज्रिबा बोरै सापर्ट होफानो देलाय नोंसोरजों जोंथ' नोंसोरखौ सापर्ट होयो बिनिफ्राय नोंसोर आरो राजनितिनि बाथ्रा लानानै बुङो ओमफ्राय जों मानो थांनानै बोरै नोंसोरखौ सापर्ट होफानो हानो मिथिबायना बाहाय मोनसे खोथा आं सोंनो लुबैदों नोंनाव आंनि चेनेलाव इउपिपिएलनिबो माने फन माबा फैयो भिडिअ फैयो बिपिएफनिबो आंनाव माबा फैयो आं बिनि मोननैबो साइडआव आं भिडिअ बानायो आं रावजोंबो पार्टिसन गैयालै बाहाय जेनेबा पार्टि गैया नोंसोरो हारिनि थाखाय नोंसोरो फिल्म देखायो मा देखायो नोंसोरो बे राजनितिनिफ्राय लानानै नोंसोरो बिदि जेबो बुंनो मुलाम्फा गैया मिथिबायना नोंसोरो मोनसे एक्टर एक्ट्रेस जानो हायो नोंसोरो खोनादों जेनेबा नोंसोरो मा राजनितिनि नोंसोरो माबा मोनसे लाबोला नोंसोरो सोरजोंबा हामा मोनजानाय सोरजोंबा सेन्देल खुबैजानाय सोरजोंबा दावदै खुबैजानायसो जागोन नोंसोरो राजनितिनि बाथ्रा लानानै नोंसोरो लाब गैया मिथिबाय जेरै फिल्म देखायो बिदिनो देखायबाय था मोनानो नोंसोरखौ जोंबो सापर्ट होगोन राजनितिनिफ्राय नोंसोरो लायोबा नोंसोरखौ सोरबा गाहाम मोनगोन सोरबा गाहाम मोना मिथिबायना आं फिल्म दिहुनालै भाइ आं फिल्म दिहुना फिल्म देखायना नोंसोरो कमेडि देखायोना देखायालै भाइ आङो देखायो आं नुदों जेनेबा आं नुनाय बायदिबाथ' बिदिनो नोंनो आरो माथोआबो बिदिनो सारबाबो आङो नोंखौनो होनबाय आं फिल्म जगतनि मानसि नङालै भाइ जेनेबा बिदि बुंबाला माने बाहाय गाज्रि जायो आरो खोथाफोरा
बेखौ बाहाय जोङो जोंनि मानसियानो जोङो बिटिआर गभर्नमेन्टआ मा डेभेलप जायो जों बेखौ होयो आरो मा मोनसेनाबो सिगाङाव मा मावनो जों बेखौ मोनथियो खिन्थु बेहाय सोरबा इउपिपिएल सापर्टआ आंखौ रायहरो सोरबा बिपिएफ सापर्टआ आंखौ इउपिपिएलनि सायाव नों सालाना रायहरो बेफोरखौ बाथ्रा लानाङा राजनितिकनि बाथ्रा लाबोला माथा गरमसो जायो मानसिया सोर मानसिया माथा गरम जायो नों आं बायदि मानसिया माथा गरम जाना मा मोननांगौ भाई बेनिखायनो डन्ट केयार होननांगौ राजनितिकनि बाथ्राखौ जानाया जायो जायिया फोदादा उदै बेदर मोनजायालाखौनो मालाखौनो सेटा जालाङो जानाया जाबाय थायो मोनसे खोथा नोङो आंनि भिडिअखौ जोबजासे नायजोबागोन ना नोङो जुदि भिडिअखौ जोबजासे नायजोबोबा नोङो बुजिगौ नाथाय नों भिडिअखौ जोबजासे नायजोबाखै जेनेबा नोंनि नाम्बारखौ होनाय लोगो लोगोनो आं नोंखौ फन खालामदों आरोना आंथ' खालामदोंब्रा आंनाव बिपिएफनिबो सापर्टार हरो मोजां जादों दे भाइ नुदो इउपिपिएलआ बुंहरो मोजां जादों जेब्लानाखि मोननैबो हरो होमबा सोरबाया माबा दुखु मोनो खिन्थु नों भिडिअखौ जोबजासे नायजोबोबा फन हरनो नाङालै भाइ दे भिडिअखौ जेनेबा आङो बेबायदिबा आङो माने कमेडि देखायबाबो मा देखायबाबो बिदि सापर्ट होनाय नङा दै बे नोंनि खोथा जाहैबाय भाइ आंनिफ्राय आं फेसबुकनि मानसि नङालै भाइ दे दे जेनेबा नोंबो गेलेनाङा सोरबाफोर सापर्ट होबाबो मा होबाबो नोंबो बिदि बुंलाबायनाङा ओइ बेलेगखौ होना बुं ओइ फैला मेन्देलाफोरखौ होना बुं जेनेबा जोङो नोंखौ सापर्ट होयो नोंखौ जोङो मोजां मोनोब्रा कमेडियाव जेनेबा बिसोर फैला मेन्देलामोननिया जाद्रायथारा नालाय बेनिखायनो नोंखौ बाहाय मोजां मोननायखायसो जोङो बुंहरदोंब्रा आं मा कमेडियाव बबेयाव दङ नों आंखौ नुवासो बोरै बुंलांदों आरो थगायबावैसो नै थगायबावलाय नों सोरखौ होनदों आंनो वाट्सएपआव हरदे बे नाम्बाराव वाट्सएप दं नालाय नों बबे कमेडिखौ आंनो फट'खौ हरलाय वाट्सएपआव हरलाय दे नों बबेखौ लानानै हरगासिनो र' मा कमेडि खालामो आंलाय दे हरगासिनो आङो दा बियो आंनो वाट्सएपआवहाय हरसिगोन दा वाट्सएपआव हरसिगोनथ' बियो नायनोसै आङो दै बियो मा बुंहरफिनगो वाट्सएपआव फट'खौ हरबाय आं फट'खौ देखायगोन ओमफ्राय मा बुंहरफिनगो खोनासंनि र' फट'खौ हरबायमोन आं र' नायनोसै दे भाइ फट'खौ हरबाय बियो सोरखौ कमेडियान आंखौ सोरबा सानदों खिन्थु आंबो बे कमेडियान नङाना आं फेसबुकनि मानसि नङाखाबाय नों मोजां आंनाव बिनि सयबिनाखौ नाय आंनि सबाय जेनेबा मैथा होनदों दे ओमफ्राय बेखौनो मैथा होननानै बुंनानै आं बिसोर हरबाय आरो नङालै भाइ बेयो दस्रासो बे मालाय फेसबुकनि मानसिया मालाय बेथ' बिदिसोखा मालायबा नोंनि नामालाय मालायबा मा नाम आंना नोंसोरो बिटिआर इनफो थांबा नुगोनब्रा आंनि चेनेलाव थांनानै नायबा नुगोन मा चेनेलनि नामा जानानै नोंलाय फेसबुकआव बोरैथो मोनखो जेनेबा आंनि नाम्बारखौ जेनेबा मैथासो होनना नुदोंमोन ना ओमफ्राय ओरैनो इदि खालामबाय आरो मैथानो नङा भाइ नाम्बार साम्बार होबाय गावहा मिसानांसिनि जाबाय नों आंनि फट'आलाय प्रफाइलाव दंखायो वाट्सएप प्रफाइलाव नायबानो जाबाय ना नङा नोंनिसो मिस जाखोना जोंनिसो मिस जाखो हमना ला मोनना ला प्रफाइलाव दङब्रा नायदो भाइ प्रफाइलाव नायबा जाबाय आंनि फट'खौ जानला थायो मानसिया बेरे मोदै लोंदों बेरे मोदै जौ होननासो फन हरदों आंनाव इसिबां बिदि जौ मोनबाय थानो मा जानो बाहायफोर माथो खोथाखौबो माने एखे मोनदों माथो जानलालै आसरित आरोना जौ होननासो हरबावदों ओमफ्राय मानो बिदि इसिबां माने माबा लानो हायि जाखो आं बिराद दुखु मोनो आरोखि थ' माने सिरियास नङा जास्ट बिथाङा आंखौ माने सोरबा मैथा आंनि स्क्रिनाव होदों बे मैथा माने कमेडियान लायोना बे एक्टरबो लायो मालाबा दा बे साननाया आंखौ होनदों आरोखि जेब्ला नों फेसबुकनि मानसिफ्रा माने राजनितिनि भिडिअ बानायखालि नोङो होनना बुंदों आरोखि आंखौ बे आरोना स' बेखिनियानो लोगोफोर थेंक इउ